थामाम गोथाव नांखादोंलै एम्बु एवनाया। औब्रा 5 स्टार हटेलाव संनाय बायदि जाखादों एम्बु बेदरा। बे हारावनि एवनाय मोनजानानै दासो गोजोनदों नोंसोरो सुवादफोर। लों आरो जा इन्जय। माथो आंनालाय जालालै दानो गांग्रांनोसैसो माथो आंलाय। माथो जालाब्रा बोरै जाखो? हाय आंना हले दाबो जायाखैलै नांबावगौ थोबावाखैसो। लोंब्रा बाहायफोर लों एफा बुरजा दंबावो नै बेदराबो जा लोंखाव जोखाव। बे लकडाउनावलाय मा खालामनांगौब्रा लोंखावनांगौ जाखावनांगौ मोसानांगौ रंजानांगौ बेल'सै आरो माथो दं। आंहा दुखु दङ आसोलफोर बेखायनो लोंनांगौ जानांगौ आंना खालि बेल'। बिराद दुखु आंहा। मानि दुखु जालायखोब्रा सुखे नोंहालाय? मानि दुखु? लोंनायासो बारा जाबाय नामाब्रा बेनालाय? दा अभारबा जारला जागोनलै बेजोंबो। जालायबायना फाग्लाफ्रा लोंलायबाय नालाय जालायबायानोसै। दा गाबलाबायलुलाय गाबलाबायनालै आं खिन्थु नायनो हाया गाबलाबायनाय मानसिफोरखौ। दुखु जायोब्रा नोंसोर मा मोनथिनो। आं नोंसिनो भिडिअ मोनसे देखायना होनि नाय बिनि दुखुखौ माबायदि मोजां मोनलायनायाव माबायदि दुखु जायो। बे जाहैबाय थार मोजां मोनलायनायब्रा। बेफोरखौसो होनो तुरुलाब। आंहासो गैया बहा तुरुलाब मोनबावनोब्रा। खाफालानो आंनिया गाज्रि। आंबो दावदै बिखुंसो जाहैबाय। दुखु जानाङालै दुखु जानाङा। सानसे मोनगोन र' नोंबो दाउ जोखौनो। बेस्रा आंना सुखिया बेसे दुखु जादों आरो बियो दाउजोखौसो मोनगोन होनबावदों। साला दारमासथिनि हारावनि आखलबाथाय मोजां नङा। गासिखौबो गावनो सेनानै लानो नागिरजोबो। साला मा जागोनलै बेजों? हैद नोंसा लोंलायथ'दोलै आं थांसै। जाला माथो आंबो उन्दुहैसां। उन्दुनोसां दसे। ल बेयावनो हासुबावनो ना फै थांबावोब्रा आंलाय। र' एसे दावखोलांबावनि। आयु मा बुस्थु बेलाय ज'नो आंथिंसो फैगौ माथो। होद आंखौसो होसोफैबाय नामा बेलाय? आयौ जानांगौलै खाथा आयौ मा बुस्थु बेलाय मा गिथाव बाथाव। आयौ अरजोबसै नुनायाव साबबाय नामाब्रा फेनसिङाव। हाय खानाय साला आयौ मा गिथाव बाथाव बुस्थु मोनलाय नुफेरा आं खुसुंग्राजोंनो होसो जाबाय मा जाबावगोन। आयौ दुखु गोनां जिउआव रावबो आंखौ अनग्रा गैया। आं दंब्रा सुखे आं दं। नोंखौ रावबो अनायानो जाथों। सेंग्रा जा बोराय जा बुरै जा थेवबाबो आं नोंखौ आंनि बिखानिफ्राय बोखारनो हायालै सुखे। बे जिउ मोनसेयाव आं थालिरखौनो गायजामारनांसिगोन नामा? दुखुआनो दुखु। नोंनि दुखुखौ नुब्ला आंहाबो दुखु जायो सुखे। मा खालामनो जोंना खाफालानो बिदिनोसै खोमालै। इसोरानो बिदि दाना हरखाबाय। जेबो नंला दे बिदिनो थानोसै सानैजों थालिर गायजानोसै।